उथिग्रोमानि मा नायबाय थादों नोङो उथिनानै मा नायबाय थादों नोङो आंना आं आसरित मोनबाय जोंनि बर'फोराना जोंनि बर'फोरा बर'दों नांलायनो हायो बर'खौल' रायनो हायो बर'नि सिगाङावल' एक्सप्लेनेसन खालामनो हायो मिथिबाय बर'नि सिगाङावल' गियानि जानो रोंगौ जोंनि बर'फोरा मिथिबाय बर'खौल' हायो गुबुन जाथिजों जेबो गैया गुबुन जाथिनि सिगाङाव माने खुगायानो गेवा रावनिबो जोंनि बर'फोरनाव दा गोदोर गोदोर गोबां गियानि इउटिउबारफोर दं गोबां गियानि फेसबुकाव दङ खास करके जोंनि किसुमान बिराद गियानि पाब्लिकफोर दं दाखालिसो जानानै थांदो जोंनि सासे माने मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि इलिसा बर'खौ बे इलिसा बर'खौ माने गोबां मन्सनि सायावनो इनसाल्ट खालामदों पाब्लिकफोरा बेखौ गोबां गाज्रि बखिदोंमोन बेयाव इलिसाया बुंदोंमोन नोंसोर जन्थु नामा जन्थुफोरा जों मानसिसोना थ' जों धैर्य हमनांगौ बे बाथ्राखौ बुंदोंमोन बेनिफ्राय पाब्लिकआथ' पाब्लिक पाब्लिकआ बुंखायो पाब्लिक बुंनो कमिटिनि मानसियानो सनानै मानसिया दै मनस सायावनो जितियानो इलिसाया मनसनि सायावनो दंमोन अब्लानो इलिसाखौ माने लासिं सिं बानायदो कमिटिनि मानसिया मनस सायाव थांनानै बुंदो जे माने जोंनो पाब्लिकखौ हदाय नांगौ जों पाब्लिक नङाबा जोंजों जाया बेनिखायनो जों बे शिल्पीखौ बे गायकखौ जों कुनु दिन लेंहरला होननानै बुंदो नैबे मानसिया मिथिबाय नैबे मानसिया मिथिबाय इलिसाया मनस सायावनो दोङो मिथिबाय आङो गोबां माने खांगालि नायबाय जोंनि एसे गिदिर इउटिउबारफोर सोरबा बुंदों नामा बुङाखै रावबो बुङाखै फैला जे बरगयारि साराल'सो मोनसे पस्ट होनानै दोनदो जे बे बिथाङा बुंदो आरो प्लानिं खालामनानै माबाखौ इलिसा बर'खौ मा बुङो बेखौ इनसाल्टिं खालामनायखौ जों नायगासिनो दोङो होनबायना साइन आर्टिस्ट मा बुङो बेखौ बड' साइन आर्टिस्ट एसोसिएशन BCAA आरो अल बड' हारिमु आफादआ क्ल'जलि मनिटरिं द इन्सिडेन्ट एन्ड रिएक्शन विल फल' शर्टलि बिदिजोंल' जाया बेनिफ्राय आङो जोंनि बर'नि बिखय बुंग्रा जोंनि हारिमुनि जायफोरा गासैबो रायजो राजाफोरा मोजां मोनो बेनि थाखाय बुंग्रा आङो सासेबो मानसि नुवासै गुबुन हारिफोरा ससियेल मिडियायाव मिनिगासिनो मिथिगोना थिग